ओमफ्राय आसा सरगियारि आरो आङो आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'क्राझाराव अडिसन होदोंमोन। बे अडिसन होनायाव आङो सेलेक्ट जाबाय। सेलेक्ट जानानै दा आङो सेमि फाइनालाव थांबाय। सेमि फाइनालाव थांनानै दा जोंना मैयानिफ्राय भटिंआ स्टार्ट जाबाय फेसबुक एन्ड इन्सटाग्रामाव। आं खावलायो जे आंनि गासै बर' रायजो राजाफोरा आंखौ भट होयो। भटखौ मानो होयो होनबाथाय आं खिन्थालांनोसै। इन्सटाग्राम आरो फेसबुक पेजाव थांनानै आर'नाइ एन्टारटेनमेन्ट पेजाव थांनानै बेयाव आंनि पस्टआ थागोन आसा सरगियारि होननानै आरो बेयाव थांनानै आंखौ लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालाम। आरो आंखौ नायनानै आंनि देरबोनाय उन्दै उन्दै आगैमोन आंखौ नायनो सोलोङो। आरो आं पेरेन्टसफोरखौबो खावलायो जे फरायनायजों लोगोसे आउट नलेजाबो बिराद इम्परटेन्ट। जेब्ला गथ'फोरा होनो मामा, आं डान्स खालामगोन, सिंगिं खालामगोन, स्पर्ट आरो मडेलिं खालामगोन, बेफोराव मालाबाबो बादा हरनाङा, सापर्ट खालाम। आरो पेरेन्टसफोरा साननाङा जे बेफोरखौ खालामबाथाय फरायनाया गाज्रि जायो। बेफोर माने फरायनायजों लोगोसे आउट नलेजाबो इम्परटेन्ट नालाय, बेखायनो आं खावलायो जे गासै पेरेन्टसफोरा गावनि फिसाफोरखौ सापर्ट खालामो। आरो जेराव जेराव प्रग्राम जायो इयाव लां, आंनि मामि बाबायाबो आंखौ लाङो। आरो जेराव आंना इभेन्ट जायो, मामि बाबाया इयावनो थाङो। मालाबा हरसे जायो, मालाबा फुंनि 5था 6था बिदियाव जोबो श'आ, होमब्लाबो जोंनि मामि बाबाया मेगन मोदै थानानै आंखौ नेयो। आरो आं खावलायो जे बिमाफोरा, बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोरखौ बिदिनो सापर्ट खालाम आंनि पेरेन्टस बायदि। आरो जायना टेलेन्ट दङ, मालाबाबो लाखोमानाङा। माने मोनसेयावल' टेलेन्ट थाया जोंना, मालाबा फुटबल, मालाबा क्रिकेट बिदि गेलेनाय, डान्सिं, सिंगिं बिदि गेलेनायावबो जोंना टेलेन्ट थायो। आरो नोंथांमोना मालाबाबो लाजिनाङा दे आं इयाव थांनानै आं जेनगोन, लासिं सिं जागोन। नोंथांमोना साननाङा जे आंनि फिसाया नङाबा आङो जेनबाय, आं लासिं सिं जाबाय, बिदि मालाबाबो दासान। मानो होनबाथाय कम्पिटिसनावलाय हार जित जाखायो। आरो स्कुलावबो जोङो मालाबा फेल जायो, मालाबा पास जायो। जेब्ला जोङो फेल जायो, होमबा जोङो बांसिन मार्कखौ लाखिनो हायो। बे कम्पिटिसनाबो बेबायदियानो। हार जिताथ' सब खेलावनो जाखायो नालाय, बेखायनो जोङो बेफोरखौ जेबो साननाङा। आंबो फार्स्ट टाइमाव जेनदोंमोन आङो, ओमफ्राय जेननानै गावनि मिस्टेकखौ हमनो हाबाय, मायाव आंना मिस्टेक दंमोन बेखौ हमनानै आङो नेक्स्ट टाइम आरो।